sudah para berlangsung apa oh bongo sai oh bongo sai online nai so hai nai ian जों दावगानो बैसागुखौ फालिनायाव बाहागो लाफैनो मोननानै आं बेखौनो बुंदों बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जे हारिमु गैयै हारिया जाहैबाय सिनायथि गैया आरो हारिमुआ अरिजिनिटिजों सोमोन्दो दं जे नाथाय जेसेबांखि मडार्नाइजेसन जाया मानो जोंनि जे गोजाम जे मोनसे ट्रेडिसन बेखौ रैखा खालामनांगौबा लांदां बैसागुखौ लाखिथारनांगौ बे हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा बे लांदां बैसागु एबा जात एबा धोरोम बासियालासे जोङो जोंनि हारिमुखौ रैखा खालामनो जों हाबाफारि लालांनांगौ बेयो मोनसे धोरोमनि उत्सव नङा गोबां समाव बेखौ मोनसे धोरोमनि उत्सव होननानै फोरबो होननानैबो गोबाङा बुंलायनाय जों खोनायोमोन नाथाय बेयो मोनसे धोरोमनिल' फोरबो नङा नंगौ जे बर'फ्रा गोदो गोदाय मोनसेल' धोरोमनि हारिमोन बे हिसाबै बैसागुखौबो जों ज' ज'यैनो फालियोमोन नाथाय बे फोरबोआ मोनसे बोथोरनि फोरबो हारिमुआरि फोरबो एबा जोंनि धोरोमखौ लाखिनांगौ मोनसे आरो गासैखौबो फिल्डआव फैनो थाखाय खावलायहरबाय आरो बैसोआव उन्दै सिख्लासा सेंग्रासा बिथांमोनखौ जों गेदेमाफोरखौ खुलुमनानै मान बावनाय जे हाबाफारि बेखौ मावफुंफैनो थाखाय आं बयखौबो खावलायहरनाय जाबाय जोंनि राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोम मावथिगिरिफोरा बिथांमोनखौ हाबाफारिखौ जागायजेननो थाखाय खावलायबाय बेनि उनाव गासैबो सिख्लासाफोरखौ नैबे खुलुमनाय हाबाफारिखौ मावफुंफैजोबनो थाखाय खावलायहरनाय जाबाय दा दख'रा आफादनिफ्राय खुलुमनायखौ जागायनो थाखाय खावलायबाय होबथानांगौआबो गोब्राब नाथाय बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जों मोनसे आर्टिफिसियेलिटिखौ जायगा होआलासिनो जेब्लानाखि हारिया मोनसे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि अरिजिनेल हारिमुखौ रैखा खालामनो हाबाफारि लालांगोन अब्ला बै आर्टिफिसियेल जि हारिमुनि जि दावगाबोनाय बेबो बाराद्राय जोंखौ साग्लोबनो हानाय